हाय गाइस, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायना लाग्रोनाय जालायबाय। ओमफ्राय आं नै दिनै बेसेबा गोबावनि उनाव भिडिअ लाना फैलायबाय। आं दाख्लै बिनानाव थांबासो भिडिअ बानायदोंमोन ना लोगोफोर, ओमफ्राय खालामथाराखैमोन गरम बोथोरनि थाखाय। बिराद गरममोन ना बोथोरा। ओमफ्राय दिनैसो फैलायबाय आरो। ओमफ्राय आं दिनै मा मा मावो नोंथांमोना नायलांबाय थादो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामदो। नोंथांमोना गरम बोथोराव मा खबर, मोजां ना गाज्रि? ओमफ्राय आंहा एसे मोजाङैनो दंथ'यो आरोना, गरमब्लाबो थांनानै दंथ'यो। ओमफ्राय एसेब्लाबो मोजां मोनोब्ला भिडिअखौ लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। ओमफ्राय नायलांबाय थादो लोगोफोर आंनि भिडिअखौ, बिदिब्ला नायलांबाय थादो। नै लोगोफोर, कुल कुल थान्दा थान्दा। नै आं दायो लोंनोसै आरो, आमुल कुल थान्दा आरो बिराद मोजां लोंनो। है गिलास नांलायला, लोंनोसै। नै राजायाबो लोंबाय, जोंहा गल लोंबाय नाबा। बा गोथाव आरो नागिरबावदोसो फैना थाबाय थाबायसो लोंलायलायो मालाय। नै राजा मेवा जोंहा ग लोंबाय आरो बिनिया बा फेथेंलायथारदों माथो। आमलखाय गोथाव मोनदों खोमा, लोंबाय थादो बिनानै। आरो नांबावगौ नांबावगौ। बा फेथेंलायबायलै बिनिया लोंनाया। आरो लोंबावगोनसो ए खफा खेवाखैबा ले ले खेव खेव होनो ह सोना लाबाय, गगारगारदोंहाय एसे एसेनो। गलाजोब्बाय राजा, गलाजोब्बाय। इसोर लोंदो। बे मासेखौ गानदोलाय, मासेखौ गानखांबाय नालाय दे। जाबाय बे जाबाय दे। थौदो थौ, थाबाय थाबाय, आं सेन्देल गानगां। या थिं नुदो। था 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 थौ, दरजा फाङाबा जायो नामा? दरजा फांनांगौ आरो। राजा थौ, फैद' फै। राजा फैद', औ थांसै, बाय होनलाय। नोंखौथ' बायसो होनगोन आं, हारसिंसो थांगोन आं। फै आयु, हाबाब आखाइ हमलायनांगौ। फै, फैदो फैदो। या बेनासो बेरायहैनोसै ना राजा, जोंहा बेरायहैनोसै दिनै। राजाखौ दसे बेरायहोना फैखांनानै नै आं दायो हाग्रा सननो ओंखारबाय आरो लोगोफोर। फैदो फैदो राजा फै। या हाग्रा सनसै जोंहानि राजा। नै लोगोफोर, जोंहानि सिलाया दाख्लैसो सनथारदोंमोन आङो। ओमफ्राय हाग्रायानो रज'बाय थायो। नैबे हाग्राया माबा खानाय बायदिसो, माबा रज'बाय थायो, अखा नायनो रज'खायो आरो। जै सनबाय अखा नायनो रज'बाय, माबायदि हाग्राथाय बियो। बिराद सनबाय आङो, ओमफ्राय एसेबो माबा थाखाया आरो, साफा थाखाया, रज'बाय थायो। मा हाग्रा बेलाय लोगोफोर? सासे बुरिया होनदों आरो माबा दांगि माथा हाग्रानो आरो, जि मिनिथावनाखा। नंगौबो खोमा, खर'नि खानाय बायदि रज'बाय थायो होनना बुंदों आरो। जेरै खानाया लान्थाथा सिनबाबो रज'फिनबाय थायोना, अखा नायैनो रज'योना, बेबायदिनो आरो बिनि माबाया। ओमफ्राय सासेनि गस्ला सुदोंमोन आं दिनै, थिं दोनथ'नोसै। हाग्रा एसे सननो नागिरदों, सान्दुंआबो गोसाबावसो दाबो नै एसे बेलासिबाबो। थिं दोनहरबाय आङो नैखौबो। नैबे दंफांखौबो दानै दानै सेस खालामबाय, जि मोजां नुयोमोन नङाबा। ए राजा, खदालखौ दाङाबा बौ बौ होनो। नै बेबो हाग्रा रज'जोब्बाय आरो एसे एसेनो। माबासो बे मा होनो गेन्दा फुल, नैबे गेन्दा फुल। ओमफ्राय हाग्रा रज'जोब्बाय आरो। दाख्लै बाबाया एसे फुना गालांदोंमोन र' खादाखौ लायनि, ओमफ्राय हाग्राखौ एसे फुना होनि आं इनिखौ। उचान उचान आयु आंनि बाबाया। नै लोगोफोर, दायो आङो हाग्रा फुनो फैदों आरो बारियाव फुल बारियाव बिराद हाग्रा जाखाबाय। ओमफ्राय दाख्लै बाबाया एसे फुना गालांदोंमोन, ओमफ्राय आं दायो फुनोसै आरो। गरमब्लाबो अखा हाबाय थादों नालाय, ओमफ्राय हाग्राफ्रा बिराद रज'दों। अखा हाबाय थाबा, दै मोनबाय थाबा हाग्राया रज'नो बिराद गोरलैखा नालाय। ओमफ्राय दायो आं फुनो नागिरबाय आरो हाग्रा। फुलबारियावथ' आं हाबनानै मा होनोबा खदाल लानानै जावनो हाला नालाय। र' नोंथांमोननो दिन्थिनि आं इथिं। है बाबा, र' एसेल'हाय आंनिया फुला। आं जोंहानि फुला बांद्रायानो गैया आरो, नै बेखिनियानो। हाग्रा बारि बायदिसो नुयो लोगोफोर। ओमफ्रायो जा गायदों बेखिनियानो आरो, एसेल'सो गायदों आङो। ओमफ्राय गलाब दंमोन, बारथ'वाखै आरो। ओइयाव नैबे आरो गलाबा सिङाव नैहाय दङ, नैहाय दं, नै गलाबा। ओमफ्राय बारथ'वाखै आरोना। ओमफ्रायो बेयाव एसे एनै हाग्राखौ आं फुना होनो नागिरदों, दायो फुनोसै लोगोफोर दायो। ओइ नै लोगोफोर, जोंहानि बहल दंफां न'आवसो मानखोलांनो नागिरबाय। ओइथिं गायदोंमोन आरो, फिथाइ थायथ'वाखै, बिबार बारथ'वाखै आरो। ओमफ्राय नै गेन्दा फुलाथ' बिबार बारथ'वाखै दायो। फुनोसै दायो, हाग्रा फुग्रोना लानोसै दायो। बेनो आरो जाहोना, नै सिलाया एखे बे हाग्रायानो जाग्लोबबाय थाखायो अखा हानायजों मानायजों। बेसे सननो बेसे आं मानो सनबायानो थाखायो। नै दायो फुल बारियाव हाबफैबाय आरो आं। नै ओमफ्राय नै हाग्रा फुनोसै आं दायो दसे। बेनो हाग्राया लोगोफोरनि, बेबो बेनो आरोना हाग्राया। नै बिदि ओमफ्राय सिङाव बेदर दंलायलायो र'। नै बिदि फिसा फिसा, नैयाव फिसाबावसो गिदिर गिदिर थायो। खदालजोंबो जावजालाना दा, बिदिसो फुनांसिगोन बेखौ हाग्राखौ। खदाल जावबा आरो फुला ख्लाब थांगोन, ओंखायनो फुबाय आरो आङो। रोजा अबेथिं थाफैखो नोंलाय? बा टिभि नायनो थां, टिभि मगलि। आंखौ गोमाजानो गिदों। ओइ नै थाफैबाय नै रोजा बाबा। गावहासो हाबफैनो नागिरदों हनै बिनिया। एसे साफा जानानै थाबानो जाबाय, अखा हाबाथाय रज'फिनखायोना हाग्राया। दायोथ' हाग्रा फुखांबाय, ओमफ्राय दायो सननोसै आरो लोगोफोर। नै दायो बिथिं सनग्रोनोसै आरो आङो। बे हाग्रानि बेदरखौ मोनबा देखायगोन आं र' नोंथांमोननो। फिसा फिसा बेदर आरोना, ओमफ्राय बारायसोयो। नै जावख्लाब जालायलायबाय नै। नै फिसा फिसा बेदर थायो आरोना, नै बेनो बारायसोयो। ओमफ्राय बे हाग्रानि बेदर आरो नै र' नैबे हाग्रानि बेदर आरोना, नै बे बिदि थानायखायनो, बिदि बेदर थानायखायनो, फिसा फिसा बेदर थानायखायनो बिराद बारायो आरोना, बिराद बारायनो गोरलैखाथार। फांसे थाबाथाय बारायखाबाय। जा हायो एसे सननोसै दिनै, आरो मालाबा सनबावगोन। सानसेनो हाया बिदि हाग्राखौ। नै जाहा राजाया नै हारसिं मादि जिरायना दं, बेथिं सनसै नै। आय बाबा दंफां बिथिं सनसैलाय, दंफां फिसा थानायथिं। ओमफ्राय नै दायो इथिं एसे सनस्रांदोंसो। दाख्लै बिनानाव फैयैनि सानसे सिगांसो सनदोंमोनहाय, ओमफ्राय थाबनो रज'खाबाय आरोना। ओमफ्राय आङो नै दाख्लै सनलायबाय, नै एसे एसे रज'लायबाय। नै नोंथांमोननि दिन्थिनो माबायदि हाग्राथाय। ओमफ्राय नोंथांमोना नुफेरदोंना नुफेराखै बेबायदि हाग्रा? ओमफ्राय जि देन्जार हाग्राखा बियो, सानसेयावनो रज'फिनखायो। जि बोरैबा मोनसे मोनखाबाय आं, बेखौनो सनबाय थायो आंहा सम सम। हाग्राबो मोनो आरो हाग्रा दोनबाबो, ओंखायनो आं सनना लादोंमोन आरो सिला। ओमफ्राय अखानायैनो रज'यो। ओमफ्राय सनथाराबाथ' आरो ग्लाब ग्लाबसो रज'ना होसिनो। ओमफ्राय बेखौनो दा एसे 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 रज' माबा रज' बेखौनो एसे एसे सनो आरो आङो दायो। सनबाय थानोथ' हाया, बिराद मिहि रज'खायो बे हाग्राया। ओमफ्राय थाबबो सनबाबो थाबबो जोबखाया आरो, मानो होनबा माने थाब खारनो नागिरा आरो, बेदर दंना। ओमफ्राय राजा पापा चिजो। पापा मा खालामदों नोंलाय? राजा मालायफोरनि सिला बायदि लुबैयो आरोना आङो स्रांनो। ओमफ्राय आं स्रांबो खालामनो नागिरदोंमोन, ओमफ्राय माथो खालामनो, हाग्रायानो रज'बाय थायो। बे हाग्रायानो बेलेगखा, बेलेग सिस्टेमनि हाग्रासो बेयो। ओमफ्रायो आं स्रां खालामनो हाला। ओमफ्राय सम सम सनो, ओमफ्राय आरो रज'फिनबाय थायो, माथो खालामबावनो। बेखौनो सनबावनोसै आरो एसे दायो आङो। राजाया दसे गेलेना होनायखायसै नै ओंखायनो एसे सननो मोनलायबाय, नङाबाथ' सननोनो मोना, खामानिखौनो मावनो मोना। दसे दसे टिभि नायबासो खामानि मावनो मोनो आरो, दसे दसे गेलेना होबा, दसे दसे टिभि नायबासो आं खामानि मोनो आरो, नङाबाथ' मोनखाया। नै दायो गेलेगासिनो आरो राजाया। नै दायो गारहैनोसै आरो आं लोगोफोर। जाथ'बायहाय लोगोफोर दिनैनि खामानि मावनाया। ओमफ्राय दायो दुगैनोसै आरो, नै गेजेरजोंसो लाबोनांबाय खदालखौबो, न'नि गेजेरजोंसो लाबोयो आरोना। ओमफ्राय बिथिं दुमजोबनाय ना, दुमना होजोब्बाय, नै बिथिं दुमथेजोबनाय नालाय गेजेरजों लाबोनो गोनां जायो खदालखौ। नै गय दंफाङा देरबाय आंनिया, हाबा जागोदान बोसोराव गायफैनायमोन आरो आङो, फांसेल' लाबोनानै, माथ्र फांसेल' लाबोनानै गायफैदोंमोन आङो। ओमफ्राय नै जौबाय, राजा देरनायजों थायनायजों जासिगोन। ओमफ्राय खान्थालाबो बिथिं मुदुफुल बारिसै, नै मुदुफुल मा नायनो। नै आंनि बारिया, बारि फिसाया जेबो गैया, जोगोनार दंफां फांसे, ओमफ्राय गरसि दं आरो। ओइ नुदोंना नुहुराखै नोंथांमोना? नै दायो बादाम जिरना होलायबाय आं राजानो, बादाम जानो नागिरगासिनो राजाया। बादाम आरोना बियो टेबोलाव दोननायखौ बोख्लायना जिरनो होफैगासिनो, ओंखायनो जिरना होलायबाय आङो, जिरना होग्रोबाय आरो दायो। नै दुगैखांनानै थाव फोनखांनानै जागासिनो आरो दा। नै जादों, बांद्राय जानाङा दे, बारा जानाङाबा ओइले। आरो मानो गारनानै खनना जाफिनलायखो? गारनानैसो खनना जायो बिनिया। नै लोगोफोर अखा हाब्रबलायबाय नै, दसेनो अखा हालाय दसेनो सान्दुं दुंलाय। नै दायो अखा हालायबाय आरो। दैज्लां बोथोर नालाय अखानि बोथोर आरो दायो, माइ गायग्राफोरना मोजां आरो दा अखा हाबाय नालाय दै थासिगोन दुब्लियाव, माइ गायनो हासिगोन। एबार गायबायानो खोमा सोरहाबा सोरहाबाथ' मालाय, जोंहा ओजों गायथ'वाखैनो आरो, एसे उनावसो गायगोननो। जावैना दोनदों, माने जावैना दोनदोंनो दब्लायनै, थांनाय जाबा थांनानै फुहैनांसिगोन आंहा एबार लोगोफोर। रावबो गैया नालाय, बिदाबो गैया बिनानावबो गैया नालाय, ओंखायनो न'आव एसे नाहरनो गोनां जायो, आइया हारसिं नालाय। ओजोंथ' हासबेन्डनि न'आव मालाय आब' दङ, आब' ओमफ्राय आरो बिजावजालि उन्दै दङ, बिस्राबो दा आलदा जाबायनो आरो बिजावजालि उन्दै लाहाबो। ओंखायनो ओमफ्राय आब' गेदेर दं आरोना, होमबाबो आइ दं, आइया हायाबाबो आब' गेदेर दं आरोना। ओमफ्राय जोंहा जों न'आवसो, माने आंनि जोनोम न'आवसो आइया हारसिं नालाय, ओमफ्राय सिं सानायबो दङ, ओंखायनो थांनो लुबैदों आरो आङो। मा जायोथाय र', एसे गेजेर ससेयाव मा होनो सासेया हासबेन्डा थांनो होबाथाय थांसिगोन आङो। ओमफ्राय नै जि अखा हागासिनो। दायो दुगैखांनानै आं ओंखाम संग्रायाव फैलायबाय लोगोफोर। दायो ओंखाम संसैलाय। दायो हर जाबाय, मोनाबाय आरो आं बेलासियावसो लानो मोनखादों भिडिअखौनो लोगोफोर। ओमफ्राय दायो नोंथांमोननो खिन्थानि आङो मा मा ओंख्रि संदों, मा मा संनो नागिरदों, नोंथांमोननो दिन्थिनि आरो देखायनि। ओमफ्राय नैबे जाहैबाय आलुजों सबाय बिमा फाजि, माने फ्राय आरोना। नैबेयावहाय सबाय बिमा आलु फ्राय एवनाय आरो फ्राय एवखांबाय आङो, एवखांबाय माने एवगासिनो आरो नै मोनबाय मोननायालाय, खांसै। अरखौ फिसा होना दोनदों आं। नैबेथिं बेदर रुदों आरो एसेनो खांसै। नैबेथिं आरो नैबेहाय दालि संनानै दोनदों आङो। दालिबाथाय जि जानो बाखायो, ओंखायनो एसेल' संदों आङो। दालि ओंख्रिखौबाथाय बिराद नायनो बायो आं, जानो बायो, बिराद जागासिनो आरो जाबाय थायो। ओमफ्राय दायो नैथिं आलु सबाय बिमाखौ एरनोसै आं एसे, ओमफ्राय खांनोसै आरो। दायो आङो नैबे प्लेटआव हायखांसै सबाय बिमा आलु फ्रायखौ। मानो होनबा बेदरखौ आं बेयावनो संगोन नालाय, बे साराय गंसेयावनो संगोन नालाय, ओंखायनो हायखांनानै लाबाय आरो आं दायो नै। नै आलु फ्राया जाथावथाव जाबाय लोगोफोर, जानोसो लुगैलायबाय। दाहाय जासिगोन ओंखामजों। ओमफ्राय दायो आङो आलुजों दाउजों ओंख्रि संनानै लाफिनबावनोसै भाजि एवनानै। नै दायो संलायबाय आङो, केमेरा अबैनो एवनानै लाखाबायमोन आरो। ओमफ्राय दायो मोननायनि लामायाव फैबाय, संख्रि नायबानो जालायबाय। एसे बिदै रानबानो, एसे बिदैया रानबावनांगौ आरो, बिदैया रानबाथाय आरो संख्रि नायनोसै, खांसै आरो। बिनि दैया रानथाबबाथाय खांनोसै आरो लोगोफोर, मोनबायानो। एसे रानबावनांगौ आरो दैया। दायो दाबो दै गुदुं लोङो जोंहा लोगोफोर। नै दै फुदुंबाय। ओमफ्राय नैथिं नै भाजाया रानथाबहांबाय, खांनोसै लोगोफोर संख्रि नायनानै। आं दायो संख्रि नायनो नागिरदों नांदोंना नाङाखै मोजाङै। ओमफ्राय नांबाथाय खांनोसैबो लोगोफोर, जानोसैबो खांनानै। नांखाबाय लोगोफोर थाग थिगनो, संख्रिया मोजाङैनो नांबाय लोगोफोर। दायो संख्रि नांबाय आरो रानथाबथारबाय ओंख्रिया, खांबाय आङो नै। ओमफ्राय दायो ओंखाम खुरलायबाय लोगोफोर, ओंखाम जानोसैलाय। ओमफ्राय नै पापर एवनानै लाबाय आरो, बेयो पापर। ओमफ्राय नैबेथिं आरो दालि ओंख्रि। ओंखाम जानोसै लोगोफोर। पापरजों दालि थाबा पापर जानो मोजां जायो नालाय, ओंखायनो एवनानै लाबाय आरो आङो। ओमफ्राय नै दायो जाखांसिगोन लोगोफोर। दायोथ' ओंखामबो जाखांबाय लोगोफोर, ओमफ्राय गयबो जाखांबाय। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव इन खालामसै लोगोफोर, एसेनोसै, आं एसेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर।